Welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ दिनै माने बैसागुनि 1 तारिख आरो जोंनि बाथौ मानिखौ आरज गाबगोन दिनै 1 तारिखनि माने आरज गाबगोन आरो दिनै बैसागुनि 1 तारिखआव ओमफ्राय आरज गाबनो थांबाय थादो जों दा माने फार्स्टआव आइ बाबाखौ खुलुमखांबाय ओमफ्राय उनाव दा आरो जोंहानि आइ बाबाखौ जों दा खुलुमनो नागिरदों मानसि गिदिरफोरखौ खुलुमनांगौ आरो 1 तारिखआव न' एसां बुंनो रोङालै दिनै 1 तारिखआव खुलुमनांगोलै मानसिफोरखौ बयखौबो खुलुमनांगौ बोर मोनो आबै आबौमोनखौ ओमफ्राय जों दा न' हाबनानै गिदिर मानसिफोरखौ खुलुमहैनोसै आरो बोर मोननो थाखाय बोर मोनथोबाय दख'ना गानदो इनै जोङो गाननो रोङा नालाय गानखानांगोन गाबोन मोसानाय खोमा न' गाबोननिफ्राय मोसानाय खोमा जोंना रोजोबनायाव थांगोन थांगोन दा हाबाथाय जोंना खुलुमहैनोसै रोजोबखौ खुलुमना फैसिगोन आरो रोजोबा दासो दुगैदोंबालाय रोजोब खुलुमफैदो जों नोंखौ बहा दोङो मानसिया दासो दुगैयो खोमा इयो 1 तारिखआवनो दासो दुगैयो बाथौबो खुलुमजोब्बाय ओमफ्राय जोंनि मामि पापाखौ खुलुमहैग्रोनोथ' इयावनो लोगो मोनखायो ना बाथौ मामि पापाखौ खुलुमहैग्रोनि खोनाबो गाबोन मोसागोन ना मोसाया मोसागोन मानो सेंग्रा मोसागोन सिख्लाफोर ओंखारबा लोगो मोनगोनसो मोना मोसागोन आंथ' मोसानो लुगैखायो सेंग्रा सिख्लाफोरदो आं माला फैगोनसो आरो होनबा मोसानो लुगैयो आं गान रोजाब जागोन दे माला जागोन बैसागु होनगोन र' मानो होनगोन माने थौयाव खुलुमनो आबैखौ खुलुमनो थांसै होनलाय आबैखौ आबौ गैयाबाबो सानसे नङालै आबै खालामनोसै आखायानो बुदो मैया गय दाननो रोङो गय दाननो आखाइखौसो थबस्र' दानस'दो होनलाय होख्रबाय मा गाबदों नंदो खथ' आं इखौनो इमलु मोनजासिगोन इमलु नोङो लायनो थांबानो जाबाय हराव बुथारनो थांबानो जाबाय थांगोन टस लालायलायनानै आं इमलु जाया दुब्लि जा मोनोथ' ओमफ्राय जायोलै मा जाया बेलाय खुलुमखांबाय आबैखौ ओमफ्राय दा आरो आबै खासिखौ खुलुमहैखोनो खुलुमजोबगोन जों दिनै खासिबो गारालाय बोर नांगौ जोंनो होननाय आयौ होलाय खुलुमखांबाय आबैखौबो बेस्टाव अन्थाव गाबनो ओंखारलायदो खिनो हाया बिस्राया जेबो नांजोबबायलां खुलुमजानाय जा मानि पापाखौ खुलुमनांसिगोन मानि खानायसि नापित जादो इसोरो नापित मानो इदाबो इयो आंखौ थांसै जोंहा हा माबायाव थांनि आर'जआव हा नोङो नै फैबाय मोनफैबाय बाथौ मन्दिराव रावबोआनो फैयाखै खोमा आरज गाबबाय आर'ज आयै जोंना लेट जाबाय फैनाया लेट जाबावल'सिगोन लामायाबो जा गाज्रिथार इसोर बिफाया देउरि मालाय अनजिमा नाखा My sister
आंनि बिनानावसो नोङो जेरावबो माथो इखायनो निउफोर माबाल' दखानाव थांसै नामा माबा माबा बानाय फिसिदो रिल सेल्फोनासो इखिनियाव मोननायगोन दे रिल बनायनो र' बाहाय इन्स्टाफ्राव होलाबायनो माबादो हो बुंनानै थाबाय थाबा सोरदो माबादो बबायनो फैसा लायाखै जों जेन'खाखा खालि हादर जेरावबो नै जोंनि बाथौ मन्दिरा रायजोनि बाथौ मन्दिर थुबायनि र' बायथारनि बा मालाय दखाना जिबो दिला Oleh. Orang senggan aja. Bisa deh. Oi, oi. Itu bah, gamsangan mereka teman. Libur lah, depan. Nusman dokna anaknya. Wah, macam le apa ya? Deh, ini apa? Sedang ke? Malboro mendengar. Betul kali lah. Ini mana kau tak kerja saja? Ayah, macam nak lista. Oleh siapa bakal itu sunduri he. Ni kala dau kang, sunduri Kalau dok, dau bo he dau bo. Dau bo này bau ni. meda wo. Dau bo moi bau ni. Harus bapak mencilo nih satam picen gitu ya bapak ini. Akan besarau emang kelas silaran kulung baik. Akan besarau taisi cuma kamu dengar. Kulung kamuไม่ที่เราจันไม่ยังเถอะ Nih, kulung ne lada. Itu bala. Rob, kalau nang ambak. Cila mencela. Roll jalan hangan no dah ya. Kayak di slide no. Roll jalan hangan roll. Ada sentang ni. Makan ya itu. Lobor. Jangan malah kayak kisi-kisi nih saya dan pada selea. Hai, kalau kena. Nggak lah, Deh, mejang su. Barasar nanga. Sapa su. Đau bố bay thì hai cái tên hay nữa đâu cồn với chân nó hai cái này. Đau bố cái nào nè. Thâu. Harus kami. Bisa sih. Hari kami Keibu Be Bothor Godanni बैसागो फोरबो हिसाबै जोंहा बयबो आफा इसोरनि खाथियाव बोर लानो फैदों थांबाय दा नै बाबु आइ मोनजोबबाय दा लाजियो सोर बायदि नोङो माबा कटेज सिदाना मोना Say hi. Ayah Punisa. Monisha. Dari Bani Lega Punisa. Masa lu bila main nama?